खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 सेप्तेम्बर बिस्तिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दिनै नोंथांनि मोजां लोगोखौ मोननो हागौ। नोंथांनि मोजां मोननायखौ नोंथाङा दिनै लोगो मोननो हागोन। वृष राशि। फरायनायाव मोजां मुं लाखिगोन दिनै नोंथाङा जायखिजाया आनजादाव उथ्रिनो हागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि धोरोमनि खहा जानो हागौ। धोरोमनि आसार खान्थि नेम खान्थिफोरखौ सिफायनो हागौ। कर्कट राशि। गुबुननि मुवा बेसादखौ नोंथाङा मोननो लुबैगोन। जायखिजाया गुबुना मावनाय खामानिफोरखौ मोजां मोननानै मावनो लुबैगोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै गोबां मुलाम्फा जागोन। बेफार फालांगिफोराव नोंथाङा दिनै मुलाम्फा जानो हागौ। कन्या राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा सान्थियै थानो हागोन। नोंथांनाव दिनै गुबुननि जेबो हेंथा फैनाय नङा। तुला राशि। नोंथांनाव दिनै उदै सानाय जानो हागौ। जानाय लोंनायफोरखौ बासिनानै मोजां जायैयाव नोंथांनि देहानि खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा नोंथांनि बाहागोखौ गुबुननो हरनो गोसो जानाय नङा। जायखिजाया खामानिफोर मुवा बेसादफोरखौ गुबुननो होनाय नङा। धनु राशि। दिनै नोंथाङा गोबां गोसो हमथागोन। माबा मोनसे खामानिखौ जाफुङैयाव नोंथाङा गोसो हमथा मावफुंलांफिननो नाजाबाय थागोन। मकर राशि। नोंथाङा दिनै होगदाव जानो हागौ। गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय नोंथांखौ गुबुना सैनाय नङा। गुबुनजों होगदाव जानो हागौ। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि आथिङाव गसंथानो हागौ। नोंथांनि गेदेर थांखिया दिनै जाफुंनो हागौ। मीन राशि। गोबां रां खहा जानो हागौ। नोंथाङा दिनै बेफार फालांगि बायदिफोराव गोबां रां खहा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।